खनिता बर'। खनिता बर'। बेसेबां पार्सेन्टेज लानानै मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो? 76.5। लेटारफोर दंमोन नामा? औ, मोननै मोनदों। बयनिख्रुइबो बबे साबजेक्टआव बेसेबांसिन मार्क्स मोननो हाया? जिअ'ग्राफियाव 82, बेनो बांसिन आंना जेरावबो बांसिन। जिउआव मा थांखि? आंथ' आंनि गोसो बायदियाव कामान्ड' जानो सानदोंमोन। ओमफ्राय बिदिनो मा स्ट्रिमाव फरायगोन दा? आङो आंनि न'खरनि हास्थायनायाव कमार्स लानो थिनदोंमोन, ओमफ्राय आं बेयाव लाया जानानै दं आरो दा मा जायो। बेबायदि पार्सेन्टेज मोननो हानायावहाय नोंनि न'खरनि गार्जेन आरो नोंनि टिचार्सफ्रा माबायदि नोंथांखौ गाइड होआमोन नाजादों? जोबोद मोजाङैनो होदों। गासिबोखौबो मोजाङै फरायनाय जानाय गासिखौबो मोजाङैनो होजोबदों। ओमफ्राय गोबां हेल्प मोनदों। माबायदि सापर्ट होदों? गोसो माबायदि सापर्ट होबावगोन गोसो सिंनिफ्राय साबायखर। हस्टेलाव थायोमोन ना न'निफ्राय हान्थिना फरायोमोन? आङो हस्टेलाव थाफैदोंमोन मास मोनथामसो फाइनाल एग्जाम जानायनि सिगां। ओमफ्राय न'निफ्राय हान्थिदोंमोन, ओमफ्राय न'आवबो एसे प्रब्लेम जायोमोन नालाय, ओंखायनो हस्टेलाव थाफैदों। दा देग्लायसो थांनाय नैबे क्लास 10 फरायसाफोरखौ नोंसोरबायदि फरायनो फैगोन गोसोफ्राव माबायदि थुलुंगा होगोन? जेनेबा माबायदि फरायनांगौ, टाइम फल' खालामनांगौ, माबायदि सोलिनांगौ बेफोरनि बेलायाव? गोसोखौ माने गावनि गोसोखौ बेलेगाव लायालासिनो फरायनायाव मोजाङै गोसो होनानै फरायबानो गोबां मार्क्स मोननो हागोन, पारसेन्ट मोजां मोननो हागोन आरो बयजोंबो अनजागोन। गेरेमसा ब्रह्म नार्जारि। आंनि बाबानि मुङा हरिमहन ब्रह्म नार्जारि आरो बिमानि मामिनि मुङा सुचित्रा ब्रह्म नार्जारि। आंनि गामिया निलिबारि। बबे स्कुलाव फरायो? आङो सुरुप स्टेटि हिउमेन रिसार्च हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायोमोन। बेसेबां पार्सेन्टेज लानानै नोंथाङा मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो? आङो मेट्रिकआव 90 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो। मोनबेसे लेटार मोनदों? मोनथाम। फरायफुबाय थानाय समाव टिउसनफोर लादोंमोन नामा? औ, बेहायनो स्कुलावनो सारमोनजों टिउसन लादों। नोंथांनि लेटार मोननाय साबजेक्टखौ मख'लाय। एमआइएलआव, इंलिसाव, ओमफ्राय जिअ'ग्राफियाव। दिनै दे नोंथांमोनखौ बरायदों, दा गोसोखौ माबायदि मोनदों? गुलु गुलु मोनो। मोजां मोनदों। बबे स्ट्रिमाव लानानै फरायनो सानदों? माबायाव साइन्स स्ट्रिमाव। साइन्स लानानै जिउआव माबाफोर साक्सेस जानायनि सिमांफोर दङ? औ, डक्टर, डेन्टिस्ट। बे एचिभमेन्टआव नों सोरखौ साबायखर बावनो सानो? नोंनि बे जाफुंसारनायाव सोरखौ साबायखर बावगोन? बयखौबो, सार मेडाममोनखौ। नोंनि बेबायदि फरायनायाव मामि बाबामोना माबायदि हेफाजाब खालामदोंमोन? गोबाङानो हेफाजाब खालामदों। खस्थ' मोनबा मा नांगौ बेखौनो होदों। बेबायदि पार्सेन्टेज मोननायावहाय नोङो खै घन्टासो बायदि खस्थ' खालामो सानसेयाव? माबायदि टाइम फल' खालामनांगौ? आङो हस्टेलाव थानाय नालाय सानसेयाव 90 घन्टा जागोन। 90 घन्टासो फरायो। गिबियाव नोंथांमोननि चेनेलखौ आङो साबायखर बावबाय, बिसिम नुजाफैनानै थुलुंगा होफैनायनि थाखाय। आंनि फरायसालिनिफ्राय गोबां फरायसाफ्रा गिबिनिफ्रायनो पास जालांदों। 2007 मायथाइयाव गिबि खेब मेट्रिक पास जादों। दा बिनि पास जालांनाय उननि जे फरायसाफ्रा गोबांनो इन्जिनियार, डक्टर बायदियाव आरो एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव मोनहैबाय। आरो दाबो देग्लायबो 2024 मायथाइयाव गासै 18 सा फरायसा आरो फरायसुलिफोर दंमोन। बेनि गेजेराव 16 साया सेथि थाखोआव आरो 2 नैथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। बिनिनो 7 जना स्टार मार्क लानानै उथ्रिसार जानो हादों। आरो आं बेखौनो बुंगोन, इयुनाव आरो बेनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन फरायसाफोरखौ फरायनाय आरो थुलुंगा होनायाव हाजासे फोरोंगिरिफोराबो मदद होगोन आरो नाजागोन, बेखौनो आङो
लुबैयो। गथ'फोरनि फरायनाय लिरनायाव गार्जेनफ्रा माबायदि एक्टिभ रल लानांगौ होननानै नोंथाङा? गथ'फोरनि फरायनाय आरो लिरनायाव गार्जेनफ्रा जोंना प्राइभेट स्कुल हिसाबै माने जोंनिफ्रायनो सोर फरायसाफोरनो माबादि अबस्थायाव दं फरायसाफ्रा दुरबल ना सबल ना एक्टिभ बेफोरखौ जाज खालामनानै माखासे दुरबलफोरखौ गार्जेनफोरखौ कल खालामनानै लेंहरनानै बिसोरनि इमप्रुभमेन्टखौ मोजां खालामनो थाखाय नाजानाय जायो, सेस्था खालामनाय जायो आरो बेयाव गार्जेनफ्रा जथेस्थ' हेफाजाब होयो जोंखौ। जोंनि समाजाव गार्जेनफ्रा ओरैबायदि सुबुंफोर दङ मेट्रिक पास जानाय लोगो लोगो गावनि गथ'खौ फरायनो बादा होनाय बेफोरबायदि गार्जेनबो जोंनि समाजाव दं। दा बेफोरबायदि गार्जेनखौ गथ'नि साननाय आरो फरायनायखौ मोगथां महराव जाफुंसार होनो नोंथाङा मा खावलायबावो गार्जेनखौ? बेथ' दानि समाजाव जाथावा आरो बेबादि मावनाया थिग नङा। जोंनि समाजाव जोङो आगोलनि बादि जोङो जानो नांला। हौवा हिन्जावनि फाराग जोङो लानो नाङा। गावनि फिसाया हौवायानो जा आरो हिन्जावानो जा एखे फिसा साननानै गोजौ सोलोंथाइखौ होनो नाजानांगौ आरो जोङो सोलोंथाइ गैयाबा जोंनि समाजा जौगागोन आरो समाजा जौगायाब्ला गोग्लैसोगोन आरो जोङो जौगानो थाखायनो गोग्गो सोलोंथाइखौ जों बिमा बिफाया खस्थ' खालामनानैबो होनांगोन। बेनिखायनो बिमा बिफा गार्जेन बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे गावनि फरायनाय फिसाफोरखौ जाफुंहोनायाव हाजासे मदद होयो। देग्लाय नोंथांमोननि नैबे स्कुलावहाय गोबाङानो सेथि मासि लानानै उथ्रिसारबाय। फैबाय थानाय समफ्रावहाय बिनिख्रुइ साबसिन उथ्रिजानो लुबैदों नामा? बिनि लुबैनायानो दङ आरो आङो दहाय गिबियावबो बुंबाय बेखौ जोंनि फोरोंगिरि स्टाफनिफ्राय आरो फरायसालि आफादनिफ्राय बेखौ हाजासे साबसिन खालामनो थाखाय जोङो नाजागोन आरो जोंनि फरायसालिया बे मेट्रिकल' नङा एसे उनाव OHSनि फाइनाल रिजाल्टबो फैगोन। माने जोङो गिबियाव 2018 मायथाइनिफ्राय स्टार्ट खालामदों। ओरैनोथ' फरायसालिया इस्टाब्लिशआ 2004 मायथाइयावनो इस्टाब्लिश जादों। जोङो थांनाय 2018आवसो OHSखौ स्टार्ट खालामनानै बेवहाय साइन्स आरो आर्ट्स गभर्नमेन्टनिफ्राय जों पारमिसन आरो रेकगनाइज मोननाय फरायसालि। दा जोंनाव आर्ट्स स्ट्रिमनि एडमिसना जागासिनो दङ। बेवहायनो बयबो जुदि आर्ट्स आयदायाव फरायनाय थांनाय जे रिजाल्ट गलांबाय मोनब्रै थाखोआ माने मोनब्रै जालांबाय पास जालांनाया, बेवहाय रिजाल्टआ बिसोरबो मोजां खालामदों आरो फैगोन OHS आनजादनि रिजाल्टआबो मोजां जागोन होननानै आङो बेखौ मिजिंथिनानै दं। सार नोंथांनि फरायसालिल' नङा गोबां जायगानि फरायसालिफ्राबो देग्लाय मेट्रिक आनजादाव मोजाङै उथ्रिसारदों। बिथांमोनखौ भबिष्यतआव माबायदि फरायनानै गावनि लाइफखौ दानो थाखाय दानांगोन होननानै खावलायो? बेखौथ' बयबो फरायसाफोरा गावनो नाजानांगोन। माने दिनै मोजां जौखोन्दो लानानै बा सेथि थाखोआव स्टार मार्क मोननानै डिस्टिंसन मोननानै आं उथ्रिसारनो हाबाय होननानै गावखौ गोग्गानाय लानानै सोलोंथाइ लानो नागिरोबा बेयाव आन्दायगोन। दा बेनिखायनो बेफोर गोग्गानायखौ टेक खालामनानै बिनिफ्राय साबसिन खालामनो नाजानायखौसो नाजानांगोन, अब्लासो बे फरायसाफ्रा साक्सेस जागोन। बेखौनो आं खावलायो। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअग्राफी, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव experienced and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by divided.
थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।